জিন্দাবাদ জয় দাসারনা ককসং চাঙ্গা নসনা যাব जों তিনি বিদ্যাচন্দ্র পারাবো অরণি বরক বই जों आंनि मोनो मानजुनान बागै फायनाय ओमफ्राय टिप्रा मथा बै मानजुलायखा जों फायनाय दुगियाव हैनो आरो मन फुटो जों कैसा लुकु कुतुम मुं फायनो लुकु कुतुम मुं गालाय ताव चांमारि उन थांमानि मो लायनां मनि ओमफ्राय जों जोंनि महाराजा प्रदुत किशोर देव बर्मा जे लामरंखा अ लामो जतनो हामजागौ जतनो चाजागौ आमफ्रायबा दफा थानसा बाक्सा मिरि बिसिं तिख्लाय उंखा ताय जों दफा नबो थांनानै बागै कगरिखा दफा नबो थांनानै बागै कगरि मानि बागैनो अरनि जे सिख्ला रक सिक्लि रक अरनि बर रक जाग्रा रक जतनो चाजागै जुनो कब मानि जों बरंनो तिनि मालागै मानजुलायखा ओंखाय अमति ख्लायनो जोंनि दफानो जों बुसखांगुतलां थांनाय बुवाग्रा जोंनो लिथलायनाय आवसिनि नाहारमु ताय दफानो मोथां कैसा याप्रिकनि जों वानसुगु जोंनि अबजेक्टिभ जोंनि नाहारमु टिप्रालेण्ड ग्रेटार टिप्रालेण्ड मानियासार जों थानसा बाक्सा ख्लायै जतनो जों सामुं थांलायनाय लुकुसाबा ख्लायलाय আর স্যার বিশেষ ভোটারক তিনি আরো জয়েন্ট খাইবে কেন তিনি আমতি জয়েনিং या जों बिसिटिं फायखा थाखै मानजुल मानिसे कक सालायनानै फायमानिसे इनके बरक जয়েन फर्मेली माने अफिशियली फायनाय वन फोटो जेफोर लुकु कुथुम मुंने 29 तारिख एबा 30 तारिख एडमिनिस्ट्रेशननि जे पारमिशन माननि साराव जों बरनो फर्मेली अफिशियली जों बरनो नाम सपनाय আর গানা গিনি আমচানি লোকরং নং তাম কও না মুসুম गाना गानी लुकुरक नां कबक न मुसुंगो ओ जनरल एडमिशन साधारण निर्वाचन टिटिडिसिनि अजरावो गोसां खलायै जे जानि मथानो हामजागनाय रक हामजाबायमोन हिया वान सुखथायावसे जोंनि बेजार सोंनाय दंलाय जोंनि जोंखौबो मथानो हामजागै जे फायदाय रकनो जों लामसगौ ता केबेंदि कैसाबा कैसा गणतन्त्र नि बिसिंतिख्लै जों सामुं थांनाय आवश्यक ओंखायनो नरबो फायदि टिप्रा मथाव मोनदों आसम